बड'ल कालचार सेंटर रामफल बिला 15 साननि थाखाय बर'नि दोरोङारि हारिमु मावबादा खुंफुंनाया दिनै जोबलांबाय। बर'नि हारिमुखौ सिनायथि होनाय आरो फेहेरनायनि नोजोरजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफल बिल दुलाराय हारिमु आफादजों लोगोसे बड'ल कालचार सेंटर रामफल बिला जुथायै गोलोम बोथोरखौ लोब्बा लाखिनानै थांनाय 2 जुलाइनिफ्राय दिनै 17 जुलाइसिम हारिमु मावबादाखौ खुंफुंनाय जादों। बे मावबादायाव बर' हारिनि दोरोङारि हारिमु मोसानायजों लोगोसे दामनाय देनाय गुबुन गुबुन बिथिंखौ नोजोर होनानै फोरोंथाय होनाय जादोंमोन। दाफुंजानाय 1994 मायथाइनिफ्राय बड'ल कालचार सेंटर रामफल बिल आफादा दिनैसिम आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगाफोराव बर' हारिनि दोरोङारि हारिमु मोसानायखौ दिन्थिबोगासिनो दं। बे नोजोरजों बर' हारिनि हारिमुखौ गोसारहोनो आरो सिनायथि होनो थाखाय थांनाय 2 जुलाइनिफ्राय 15 साननि थाखाय ओनसोलनि उन्दै गथ'साफोरखौ फोरोंथाय होनायनि मावबादा खुंफुंनाय जादोंमोन। दिनैनि बे हारिमु मावबादा हाबाफारिखौ बारलांफा नार्जारिनि सामलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों एमएलए लरेन्स इस्लारिया। क'क्राझार जिल्ला एबसुनि नेहाथारि रथिनाथ नार्जारिजों लोगोसे मोगथां बसुमतारी, रामफल बिल दखना एबसुनि आफादगिरि बिजित बसुमतारी आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै मावबादाखौ जाफुंसारहोयो। बे हाबाफारिनि सोमोन्दै खौरांगिरिनि सिगाङाव एमएलए लरेन्स इस्लारि आरो बारलांफा नार्जारिया मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिन्थिना लानि। थांनाय बोसोरनिफ्रायनो गिबियाव आसाम सरकारा 100 कौटिनि राङारि मोनसे बाजेट हमदोंमोन इन्डिजिनियास फेथ एन्ड कालचारनि थाखाय खामानि मावनो आरो बे गोदान मोनसे डिपार्टमेन्ट बेयाव आसामनि मानगोनां आयेन आफादनि स्पिकार बिश्वजित दैमारि बिथांखौ नायहोदोंमोन। बिनि उनाव दायो 2 मन्थ्रिया बेखौ नायो। डक्टर रनज पेगु आरो नन्दिता गार्लसा बे 2 मन्थ्रियानि दायित्व होनाय जादों जेफोर फसंथान मिउजियाम बायदिसिनाखौ डक्टर रनज पेगुआ नायगोन आरो बे दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बायदिसिनाफोरखौ नन्दिता गार्लसा नायगोन। बेबायदि 2 खोन्दोआव बाहागो राननानै बिनि खामानिफोरखौ होगासिनो दङ। मैया माखासेनो फोसावग्रोनाय जादों आरो जों नुलांगोन जे बेबायदि माखासे हाबाफारि लानायखौ फेथ एन्ड कालचार होनदों, फोथायनाय धोरोम सिबिनाय मोनसे थाहैबाय। मैया नुदों जों बाथौ महासभानो होनाय जादों आरो कालचार होनोबा मोसानाय दामनाय देनाय मुसुरनायफोर फैगोन। दा 2 खोन्दोआव बेफोरखौबो राननानै होनाय जागोन आरो जों बर'फ्रा जिथु थागिबि आरो जों बर'फ्रानो बांसिन हयथ' मोनगोन बेखौ जों मिजिं थिदों। दा जागायजेननोल'सो प्रसेसा लासैनो जागोन। बेया सेरेमनियेल मोनसे डिस्ट्रिबिउसन जादों 100 कौटिब्लाथ' बयबो मोनगोन आरो हयथ' खालमासि आरोबाव बारा बाजेटआ बारा जागोन। दा जायफोरनो नांथारगौ एबा जायफोर खामानि मावथारो बेबायदि फसंथानफोरनो होनाय जादों।